खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आंनि बे चेनेलाव गोदान भिडिअनि गेजेरजों खनसे बरायबावबाय नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबायानो जानांगौ दिनैनि भिडिअआ मानि बागै जागोन दिनैनि भिडिअआ जागोन माने बाथौ दुमनायनि रसमिता रामसियारि इउटुबार जाय आंजों एसे आवगोलाव माने कमेडियाव रल खालामोमोन बिथांमोननि न'आव माने दिनै बाथौ दुमनायदो आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थादों नोंथांमोनाथ' मिथिखागौ जानांगौ सानजा लाइनखै बाथौ धोरोमा मैखोमै गोसारजोबनाय जेला बर'नियाव माखासे गुलाय गुजायनि थाखाय दिनैनिफ्राय जौ बोसोर सिगां माखासे धोरोमफोरा साग्लोबदोंमोन अब्ला समाव सानजा लाइननि बर'फोरा माने गावनि दोरोङारि धोरोम बाथौ धोरोमखौनो गोबानानै लाबाय आरो दासिमबो फालिबोगासिनो दङ आरो मैखोमै गोसारनाय नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ गोबां मानसिफोरबो फैगोन आरो बाथौ दुमनायनि माखासे नेमखान्थि लोगोफोर न'निफ्राय ओंखारबोबाय आङो एकदमबारे फुङावनो लिंहरदोंमोन दायोथ' 6 बाजिबायनो 6ता हाइवे मोनबाय बेखौ बारनानै बे न'आनो एबार हाबहैबानो मोनसिगोन खामानि मावग्राफ्रा फैहांगासिनो माखासे फैबावनो दङ माखासे खामानिफोर सोलिगासिनो दायो नै बोथोरा बारा मोजां नङा नालाय खेथिफोर खानो थाखाय मान्दालि खादों नैबेयाव जागोन डाइनिं रुमा जानाय लोंनाया नैबे ओमफ्राय मैगं हाग्राफोर बिसोरो हम तो पूरा एक्टर जैसे होना है रे बेनो बाथौआ दिनै अपेनिं होनो गोनाङा माखासे मैगं हादों ओरैजाय इउटुबारा साहा फुदुंगासिनो ओरैनो गोखायो साया सायायो माबानिल' जाय बासु दुमग्राफोरनोल' संख्रि ना सिनि सुबह नहीं हो गया रात हो गया बिराद आदर गोमोन जे खल' गालांगार साबै बेलथाय जादों बेलथाय फैगोनसो खोमा मा दं एबार आबौआ खोन्थासिगोन नैबे लाइजौखौ गांबेसे नांनाय जायो दे खोन्थादो आबौ लाइस्रिया नांगौ 36 ओमफ्राय नैबे गनसाया 18 जरा 18 जरा 18 जरा ओमफ्राय 18 जरा मा बुङोमोनलाय बेखौ माबा खांखिला खांखिलिया आदसा ओमफ्राय नैबे लाइजौआ गांबेसे लाइजौआ नांगौ गांथाम आदसा नै गय फानदिया फैगोन गय फाथै गय फानदि गय फुलि गुबुन फारसेथिं बाथौ दुमनाय खामानिया सोलिगासिनो सानै साथामसो नांफागासिनो नोंथांमोनाथ' मिथिखागौ सोरबा जायफोर बाथौ धोरोमनि बाथौ दुमनायनि नेमखान्थिफोरखौ गासै 18 जरा खुन्थिया आरो जरा खामि बान्दोबा आंबो बांद्राय मोजां मिथिजोबा अब्लाबो जाखिनि एसे एनला मिथिगौ बेखौ खोन्थाबाय
Berat na modela. गोजौआथ' मोजां नङा बे बिलाइजों ओरै नों बिसोर नै बिलाइखौ जाखाजोब्बाय ना गाहायखौथ' मोजां नुयो आरो गोजौद्राय गिदिर लाबा जादों जागोन दे बिलाइ गायथिंबो बारबाय Kemarin jago baca sama. नैबेयाव मादैमोन आयंमोना सामब्राम पियास बायदिसिना गासिगासिनो हागासिनो नोंथांमोना बेफोरबायदि खामानि मावना बोरै मोनदों? जों जोबोद मोजां मोनदों जों आरो बेफोरबायदि खामानिखौ मावनो बिराद लुबैयो आच्छा नोंथाङालाय बोरै आइजो मोनदों? जोंलाय आरो गामियारि आइजो नालाय बेफोरबायदि मावै दाङै जाखायो नोंथाङालाय? साहा रोंग्रा बायद'आ बोरै मोनदों? जोबोद समायना मोनथारदों जाव नोंथाङा साहा बोरै बाथौ दुमनाय खामानियाथ' दसे उनाव जोबसिगोनानो दायो दाउथु बिखाखौ एसे साजायग्रोदों दाउथु बिखानि बायजो महर बायदि नुयैखायनो बेखौ दाउथु बिखा बुङो बेखौथ' नोंथांमोनाबो नुखाबाय जानांगौ सोरनिबा बाथौफ्राव बे दाउथु बिखाया थाथारनांगौ आरो इम्परटेन्टखा जेराव बाथौ लुयो न'आ बिसोरना दासो रं फोनगोदान फुरा पेन्टिं खालामजोब्बाय बाहेरायाव माखासे खामानिफोर मावलागासिनो बाथौ दुमनायनिफ्राय संनाय खावनायफ्रा एसे जागायहांबायानो दायो 9 बाजिबाय दा 12 बा 11 बाजिसोआव आर'जआ सुरु जागोन बेनिफ्राय गामिनि फैजोबगोन आरो बेरायगासिनो आं एसे रुमफोरा मारै बेखौ मायाव होगोन बाथौना लामा गेटआव खिथा हानायाव बे बिबार माला কিমান কিলো গাহৰি আছে ইয়াত Itu asile 20-25 kilo asile. 25 কিলো টোটেল আৰু মাছটো কিমান হ'ব Mas 15 kilo. মাছ 15 কিলো আৰু কিবা আছে নেকি Aru boiler ase ব্ৰইলাৰ কিমান 10 kilo. 10 কিলো ন Local kukurao ase. Aru bisi koi dia na. Puner ase puner. পনীৰ আছে ন Niramis ase. মানে যোনে গাহৰি মাংস নাখায় এইবিলাক মানে লোকেল খাব ন লোকেল মুৰ্গী যোনবিলাকে আৰু মাংস একেবাৰে মাংসই নাখায় সিহঁতে আৰু কি খাব Aru anda bi ase. আন্দা আচ্ছা লাগাও बेबो डेन्जार साराय गंसेखौ सिखोबाय जाबाय दायो मोनसे इम्पर्टेन्ट खामानि दंबावो बे जाहैबाय बाथौ दुमखांनायनि उनाव सिजौ लांस्लायनाय बारि खनायाव अबेयावबा बा सोरनियावबा थानाय सिजौखौ लायनानै गायहैनाय जायो आबौआ फोरमायनो हागोन नामा जेनेबा बेफोरबायदिखौ न'आव थाखानायखौ लांस्लायना गायनायाव जेबो गोरोन्थि थाया नामा ओमफ्राय न'निफ्रायनो गायखाना दोननाय जायो बा न'खराव गैयाबाबो सोरनिबा न'खराव बेबो बाहेरायाव गायना दोननाय जानांगोन बा सिजौ गुदि बाथौ गुदिनिफ्राय हरनो मोना माने जोङो माने बे बिस्रा न'खरानो माने गायना दोनफैखानायमोन गोदोनि बेखौनो बाथौ दुमनायनिनो बेखौनो जों दा जेनेबा गारनाय सिस्टेमाव थानायखौ लानो मोनो आरोना गारनाय ओमफ्राय लानो मोनो गुबुननि बाथौ फुजिनायनिफ्राय दाननानै लाबोनो मोना लानो मोना बिदि नेम गैया माने ना मोनो सिजौ दाननायनि नेमखौथ' आबौआ फोरमायनानै होखाबाय माबायदिखौ दाननाय जायो माने आबौनि फोरमायनाय बादिब्ला ओरै आरो सिजौआ गारनाय सिस्टेमाव थानांगोन अबेबा लामा सामा बा बारि खनायाव सोरनिबा फुजिनायनिफ्राय दाननानै लाबोनो मोना आरोबाव दाननायनि सिगां मोननैसो नेम खान्थिफोर दङ बेफोर जाहैबाय जाय दालायखौ लांगोन एबा जाय दालाया सायख'जाबाय बेवहाय थुलुंसि दालाय बिजौ बेखौ आवा खुन्दुंजों आखोबा एबा मेरायगाबा मेरायनाय जायो खानाय जायो बेनि उनाव गुदियाव आलारि बाथि गय फाथै जरा
जित रामसियारिया गावनि बिमा बिफा बिदा फंबाय गावनि बिसि फिसाला फिसाजोफोरखौ नों आफानि संसाराव अराय समहालागै गोजोनै थांना थानायखौ हास्थायनानै नै दिनै रायजो राजा आफा साखि लानानै नों आफानि नेरसोन महरै दालाइसे गोथां गोथार सिजौ दालाइ लांनानै बिदिनो सानबाय हे आफा बोराइ बाथौ नों हमनानै दानो खेबसेयावनो लांथ'गोन ना? सिजौ गायनायनि आरो मोनसे नेम दंबावो बे जाहैबाय सिजौ गायनायनि हाखराव जरासे गय फाथै आरो बिबार प्रसाद एसे होनानै लाइजौआव जुथुमनानै बेखौ फबफानाय जायो। दायो जागासिगोन सिजौ गायनाय न'नि बिगोमानि आखाइजों गायनाय जायो बेखौथ' बयबो मिथिखागौ। ओरै बे सानजानिखौ सोनाब खालाम ना मा बुस्थुखौनो फिदिंथार एसे सोनाब होदो सिजौ गायनायाव गासै 7 मानसिया हा होनांगौनो। बाथौ दुमनाय सिजौ गायनाय हाबायाथ' जानानै थांबाय। दा बेनि उनाव दङ मिस्ट्रिफोरनो मान बावनाय जायफोर बाथौनि कनस्ट्राक्सनखौ आखायाव लादोंमोन एबा मावफुंदोंमोन बिथांमोननो मान हिसाबै आर'नाइ गांसे गय फाथै जराजों मान बावनाय। Ya kameraman masih dong deh. Kameraman. Iku kulungan nama lain. Iku mana mungkin? Kameraman. मोनसे इम्पर्टेन्ट हाबाफारिबाव बे जाहैबाय बाथौ बेखेवनाय रिबन हास'नाय। दा बेखेवसिगोन। जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय बे नखरनि अराय गोजोननि जय बे नखरनि अराय गोजोननि जय दायो बाथौ बेखेवगिरि बिथां जाय रिबन हास'दोंमोन बिथांनो मान बावनाय जासिगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालाबासिनो नायलांबाय थादो।
आर'ज गाबनाया जोबनानै थांबाय दायो जानाय लोंनायनि एसे लाहार फाहार गासिबो गामिनि गोजा गुबुन गामिनिथ' गैया एसेबां मानसिबो गैया आरोना आरो नोंथांमोनानो आन्दाज मोनखागोन बेथ' बाथौ दुमनायसो हाबाफोरथ' नङा नैबे मामोनलाय दा एरबाय थानाया भाजी निरामिस भाजी जोगोनार एकदम ज'नो अमा बेदर अमा बेदर बेसेबा गोथाव आरो बे गेजेरना एकदम दालि गेजेरना दालि आदसा संबाय था होमबा आंनि भाजाखौला नोंथाङा थोरसिखौ सुनानै बोरै मोनदो? मोजां मोनदों हो? मोजां मोनदों मोजां मोनदो? साराय गिदिर गिदिर सुनानै नोंथाङा बोरै मोनदो? मोजां मोनदों नोंथांजोआलाय? नोंथांजोआ? नोंथाङा बोरै मोनदो थोरसि लथा सुनानै? निसा बुंनानै मा जानो बारा मोजां मोनाखै आरोना एफा गिदिर गिदिर साराय सुनांगौबा सोर मोजां मोननांगौबा